everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जों चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दा नैबे भिडिअफोरखौ गालिया हाबानि बुहुत सिगांनो खेबनानै दोननायमोन। मा खालामामोन, मावामोन, मा प्रिपेयार खालामदोंमोन। दा बेखौ सिगाङावहाय एडिट खालामनो टाइम मोनासै, नाथाय दासो टाइम मोननानै होनाय जाबाय। दा नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा थाबाय। दा नोंथांमोना नायलांदो। हिन्जाव गोदाना बानलु सायदों नै गावनि हाबानि खहे जालायलायनानै र' आं मोनसे बुस्थु देखायनि आदि अबे फारसेथिं बन सिनदों बन सिननाया अबेथिं नैबे बन सिनगासिनो बयबो हाबानि थाखाय गामिनि आदैमोनहा भिडिअ खेबफैदां ayo मोखां सिखेबलाय नाङा ya sebentar abo बोलो गोरा थार आबौ मोना जोंसो दा बायदियाव एसे खामानि मावबानो सिं सालाबायो दे खुसुथार मालाय रायलाय दे खेबदो माबा मा होनलाय सिनदो होमबालाय आबौमोन दे नायबोबाय आङो बन सिननायखौ मोजाङैनो जा बोलो गोरा आरोना आबौमोनहा जोंहासो दा एसे खामानि मावनो हाग्राफोरानो एसे खामानि मावबानो सिं सालाबायो मालाय आबौमोना गोदोनि खामानि मावग्राना पुरा एकदम आथिं आखाइ गोरा जोबथार बिसिना डेन्जारनो 2 hours later आबौमोना आदैमोना एबारहाय दसे जिरायनानै माबा लोंसै आरो बिदिनो जाग्राफोर लोंसै ओमफ्राय माबा माबि जासै दे फैथारबाय आङो माखौ खेबनांगौ मा जिनिस बेयो स्प्राइट दं माबा माबि लागाव औ दे खेबथारदों आङो हाय तुर्की आबुरानि हाबायाव तुर्की मोनजागोन जाय फैगोन आइ मा जाखो लोखिया आइथिङा फेग्रबसो थाबायबाय हाय हेल' हाय मिस्टार ओरैथिंजाय आंहा बाबा बाबि खामानि मावनाय नायफैगासिनो खोनाखैलै आब'नानि हाबायाव तुर्की जाहोगोननो ओरैनो नेयानो आङो डाइलग मारिबाबो टमाटर आंहा नै जिरायनानै दा जुस लोंगासिनो बिथांमोना खामानि मावगासिनो हिन्जाव गोदानासो उल्टा माबालायनांगौ खनलायलायनांगौ सोना होलायनांगौ अपने हाथों से बेसे मावथि नुबाय आराम आंहा खालि जुसल' लों माने आंबो मेरला खामानि मावबायना मेरला दंबावो इथिंजायबो दंबावो बैथिंजायबो दंबावो आब' फदुमिया नै खामाव सोगासिनो आं फल्ड खालामगासिनो आब'नायाबो खालामदोंमोन ओमफ्राय नै दा जोंहा चाय ब्रेक दोनथ'दो आब' चाय लोंगोरसै बिस्किट ओमफ्राय माबा मा होनोलै बेखौ जोंथिं मला होनो नोंसिनिथिं मा होनो जोंथिंबो मला होनो आब'नि नामथिं जे हुरुम ना मारैबा होनदों जोंथिं मलासो होनो चाय ये आबो के लिए और ये मेरे लिए आं साहा लोङा दे थाथ'दो होमबा
नालाय हालोदा जोंना थाथ'दो नोंथांमोना जोंहा साहा लोंसै साहा लोंखांबाय नै लानानै थांबाय हिन्जाव गोदान जानो गोनाङा कापखौ एबार बेदर जाहैनोसै खुगाया देहाबजोब्बाय आंना मला जानानै Eita decoita Baik कैसा लग रहा है कुछ भी नहीं बस aku naik berapa jangan siapa nutar dong real us no makeup no makeup दा नै ओमफ्राय रायजोफ्रा जोंनाहाय बन सिनखांनानै सोर सोर मा मा बानो खामानिफ्रा मोरै जागोन बेफोरखौ रायजोयैनो ज' सावरायलायदोंमोन आरो One eternity later. दिनै ओमफ्राय आंनि मेहेन्दी दिनमोन दा न'आव ओरैबायदि मानसिफ्रा खम खामानि मावनो दा जोंनो मावजोबनांदों गालिजों आंजों जाला साउन्डखौ दाननाया जाहैबाय उनथिंजायहाय एसे गान दामगासिनो दंमोन ना कपिराइट जायो बेनि थाखायनो साउन्डखौ माबा दाननांदों दा गालिया ओरैबायदि गय खावनांदों सिबाय बेसेबांबा बुरजा मानसिनि ओमफ्राय आंहाबो हालोदानो जाला दिनै आंनि मेहेन्दी बायदि दिनखौनो जायाखै आरो ना बिदि मोनाखै अरायथि मेहेन्दी दिनाव अराव ओंखाम वा बरिया गोथां गालिजों आंजों जेलानाखि मानसिफोरखौ मेहेन्दी फुननो थाङो होमबा हिन्जाव गोदानफोरखौ बिराद टेनसन जानाय खामानि थांलाय फैलाय बिदि नुयोमोन आरो होमबा मिथियामोन जे माबायदि जायो दा जेलानाखि आंनि टर्न फैबाय आंनि फाला फैबाय ना अब्लासो मिथिबाय जे बेसेबां टेनसन जायो बेसेबां खामानि थायो दा बिदिनो मानसिफोरखौ सानगोन जे मानो देलायाखै मायाखै आंखौहाय बाट सिटुवेसना बिदिमोन दा नै रिल बानायनो थाखाय बिदि ट्रान्जेक्सन खालामबाय दा बिनि उनाव मोनसे भिडिअ गैया मानसिफ्रानो रावबो थालायलायासै दा नै एसे जाबाय जाग्राफोरखौ होनानै ओमफ्राय गावबा गाव एसे फुनलायनानै लाबाय आरो गरमाबो ओरैबायदिमोन दा बैसाग टाइमावनो एथ' गरमबा उनावहाय साननानै बेसेबां गरम जागोन जुन जुलाइआवहाय बिराद खस्थ' जादों दा मा होनबावनो जेबो होननो खोथायानो गैला माने देलायनो गोसोबो जाया जेबो जाया दा जा जायो जास्ट ओरैनो नेम मथे मेहेन्दिल' फुननाय बिदि जासिगोन आरो bisa malah ji mehendi mawadeng ma nang labai nang lang lai kan nge बांद्राय बै क्लेबबो खालामासै ना रावनाबो आखाया मा नङा ओइ माबा गैया सिखा गैया मा सिखा गैया नामा मोनफैयाखै नोङो नाहरगासिनो दं आं नोंखौ मानसि नाहरगासिनो आं नोंखौ
नोंखौसो नाहरगासिनो आं Udah krim. नों गखाला नोङो र' आं भिडिअल' बानायखांगोन मन्दिर सिफायदों नोङो Ya, zoom deh, berapa mama misteri style jam tuh garing deh sih. Oh, cindung nama? Guyali nih, mabasyo. Krim doang, aku naik krim dulu. Guya. Tunggu. Guya. Aku hai lah, aku sudah. 아이디 A니, aku bulan enggak deh shani. Dekat saya. 지구 자는 기둥 베스라 Ada krim Guyali.